नैथि फुलेश्वर नार्जारी गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल ओनसोलनि समाज सिबियारि प्रफेसर राहुल नार्जारीनि आंगो बिफा फुलेश्वर नार्जारीनि गोसोखांथियाव खुंनाय नैथि फुलेश्वर नार्जारी गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बे जोलुर बादायलायनायखौ नार्जारी फार्मनि मददजों उत्तर पूर्वांचल सुबुं अनसाय आफाद क'क्राझार दालाय आरो जोगेन्द्रपुर श्रीराम क्लाबनि बानजायनायाव सराइबिल ओनसोलनि जोगेन्द्रपुर गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। बे जोलुर बादायलायनायाव गासै मोन 8 हानजाफोरा बाहागो लागोन होननानै मिन्थिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं दिनैनि गिबि सानाव सुंद' बर' सावथुननि फावखुंगुर प्रेक्टिकल बसुमतारियाबो बाहागो लायो। बे जोलुर बादायलायनायजों लोब्बा लाखिनानै समाज सिबियारि राहुल नार्जारीया मा फोरमायदों मिन्थिनानै लादो। जोंनि बे नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै गासिबो जोंनि सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गुरै खावलायहरनाय। दिनै जोंहा लेट फुलेश्वर नार्जारीनि नैथि जे मेम'रियेल ट्रफि खेला जागासिनो दं। दिनै गिबि खेब माने प्रथम दिन सानैनि हाबाफारि लानानै जोङो बे खामानिखौ मावदों। थ' गाबोन जोंहा फाइनाल गेम। दिनै जोंहा फंबाय प्रेक्टिकेला जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों। इतिमধ্যে जोंनाव माखासे गान आरो डायलग होबाय बिथाङा आरो जोबोद मोनसे एन्टारटेनमेन्ट होदों। लोगोसे जोंनि बे सराइबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे लैहोर लैहोर ओंखारनानै जे फुटबल जिहेतु प्रेमिका फुटबल जेरै गेलेनायखौ मोजां मोनग्राखा दा बेनिखायनो गाबोननि दिनावबो जोंहा आरोबाव जिहेतु फाइनाल गेम जागोन बावहाय जोंना बिनानाव मनिषायाबो नुजाफैगोन। बेनिखायनो आङो गासिबो रायजो राजाखौ खावलायहरबावदों जे गाबोन सेमि फाइनाल आरो फाइनाल गेमाव जाहाथे जोंनि बे सराइबिल ओनसोलनि गासिबो रायजो राजा फैनानै जोंखौ सहाय सहजुगिता खालामो। लोगोसे जोंनि गेलेगिरिफोरखौ जे थुलुंगा होफैयो। थ' आं आसा खालामबावबाय आरोबाव जोंनि बे लेट फुलेश्वर नार्जारी नैथि जे गेलेनाय जे बादायलायनाय जोंनि रायजोफोरनि जे रंजानाय आरो खुसिखौ आं जोबोर मोजां नुनो मोन्दों। बेनिखायनो आं गासिबो रायजो राजाफोरखौ गोजोननाय बावहरदों। बेवहाय गासै 8टा टीमा बाहागो लादों। जेरै गसाइगाव सालबागान, जोंनि जमदुवार श्रीराम क्लाब, कसुगाव बनजार FC, बेबायदिनो हाथरखि क्लाब, बेबायदिनो 8टा टीमा जोंना अलरेडि गेलेगासिनो दङ। दा बिथांमोननि गेजेराव सोरबाया देरहाबाय सोरबाया जेनबाय बेफोरखौ जोंहा खेलायाव देरहानाय थाखायो। आरो बे खेलायावनो जोंहा केस मानि हिसाबै 40,000 जे उइनार बिनि थाखाय आरो जाय रानार्स आप बिनि थाखाय 25,000 उइथ ट्रफि आरो प्रत्येकटा खेलायावनो जोङो बेस्ट प्लेयार हिसाबै 1,000 केस मानि लोगोसे गांसे आरनायजों जों बरायनानै लादों। आं रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना आरोबाव गाबोननि जे फाइनाल गेम अर्थात गाबोन 8 तारिख रबिबार सेप्तेम्बर नोंथांमोना फैनानै जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय।